Dia korna barisनि सोमोन्दै मा बुंनो सानो? खुलुमबाय बे सोरां लामा YouTube चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे फोसावनो गोसो जादों जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाइक आरो शेयार खालामो आरो बिनि सोमोन्दै गोबां खोथा नोंथांमोना मिथिनो मोनो बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायग्रोनाय थाबाय दा आङो सासे एनडिबि प्रग्रेसिभनि एनडिबि प्रग्रेसिभ थार्ड गबिन्द ग्रुपनि आङो सासे माने फोसावगिरि आंनि मुङा एन गोथां आखायनो आं नोंथांमोनखौ फोसावनो नागिरदों कर'ना भाइरासआ दिनै मा लादों समस्त संसारा दिनै एनडिबि प्रग्रेसिभनि दारै आं बेखौनो फोसावनो नागिरदों रायजोफोर समस्त रायजोफ्रा दिनै नोंथांमोना गिख्रंबाय थादों मोनसे रादाबखौ बे रादाबानो जाबाय कर'ना भाइरासआ बबेनिफ्राय सोमजिखो मानिफ्राय सोमजिखो नोंथांमोना हयथ' इउटुब चेनेल मिडियानि दारै नोंथांमोना बेखौ गासिखौबो नुबाय थादों बबेनिफ्राय मा जोनोम जाखो बे कर'ना भाइरासआ एक्चुवेलि नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बे बेलायावनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोसावनो नागिरदों जोङो कर'ना भाइरासनि हमथानाय कर'ना भाइरासनिफ्राय जों माबोरै सांग्रांथि जानांगौ आं बिनि सोमोन्दैसो नोंथांमोनखौ गले गले आखाइ खबजोबनानै खावलायनो गोसो जादों रायजोफोर जाहाथे नोंथांमोना आंनि आखाइ खबजोबनानै खावलायनायखौ नोंथांमोना फोथायाब्ला नोंथांमोना गाव गावनि खैफोदखौ नोंथांमोना गाव गावनो साग्लोबनानै लागोन बेनिखायनो रायजोफोर नै दिनै आसामाव दासिमबो कर'ना भाइरास गैयामोन किन्तु दिनैनि गेजेराव आङो फुंनि मिडियानि गेजेराव फुंनि समाव मिडियायाव नायनायजों आं बुजिबाय जे आसामाव टटेलि 16 जन 16 जना दिनै कर'ना भाइरासआव गोरोबबाय कर'ना भाइरासजों आक्रमण जाबाय माने कर'ना भाइरास बेरामजों हमजाबाय बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ साग्रिद जानो थाखाय नोंथांमोनखौ गले गले खावलायो नोंथांमोना जोङो बे बेलायाव आं बुंनो थाङोब्ला नोंथांमोना मिनिनो हागौ जे जोंखौ सरकारा साइस्थ' बिभागा जोंखौ फोरमायबाय थादों सानसेयाव हायाब्लाबो खनथाम खनब्रै साबोनजों आखाइ सु दुगै लोब साफा जा किन्तु जोंनि बर'फोरखौ जोङो दा बे हालामनि गेजेराव अर्थात आं गुबुननि थाखाय बुंनो थाङाखै जोंनि ढेकियाजुलि हालामाव जों नुदों ओरैबायदि नुदों माने सोमोनांथाव आरो गिख्रांथाव नुगासिनो दङ मैगं बायनोबो गिया आखाइ सुनायखौथ' बादानो दोन ज' मानसिफोर थानानै ज' लोंलायदों जालायदों ज' मैगं बायदों बेमारनि प्रभाबखौनो जेबो गियाखै नोंथांमोन बेनिखायनो नोंथांमोनखौ गले गले खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना जिथु सेन्टारे बाजारे साहा लोंलायनाय गलाफ्राव थांलायलायनाय फैसा नाजावलायनाय जों जिथु नुदों फैसानि दारैबो दे बेमारा सोमजियो नोंथांमोना बेखौबो बुजियाखै कर'ना भाइरास गोनां मानसिया दिनै मा खालामो सासे मैगं बेफारिनो फैसा होयो फैसानि गेजेरजोंबो सन्देरगासिनो दङ जोङो बे फैसाफोरखौबोदि जोङो 24 घन्टा आखाइजों नाजावनानै लानाङा 12 घन्टा जों फैसाखौ बाहेरायाव दोननांगौ जोंनि बर'फ्रा बेखौ मानो गियाखै रायजोफोर बेनिखायनो नोंथांमोनखौ गले गले खावलायदों जोङो बिराद हुसियार जा साबधान जा जोङो फैसाफोरखौबो मानसिजों मानसि लेनदेन खालामनाङा सानसेयाव खनथाम खनब्रै आखाइ सु खनथाम खनब्रै नाजा गावखौनो गाव फाहामनानै थानो थाखाय साफा थानो थाखाय अबयस्से आं बे खेथ्रआवबो मोनसे नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे थाम्फैजों बे बेमारा सोमजियाखै अबेबा माबा मोनसे बेमारि गांस्लाय जोमस्लायाव सोरजियाखै किन्तु सोमजिहोदों माया जोङो खाथि लेनदेन हांजों हां बेनिफ्राय थाखा फैसा जानाय लोंनाय खालाय दैफोन बेफोरनिफ्राय जोङो टटेलि साबधान थानांगौ बेखौ आङो दिनै एनडिबि प्रग्रेसिभनिफ्राय नोंथांमोनखौ फोसावनो नागिरदों नोंथांमोना हुसियार जानायानो जोंनि सांग्रांथि जों हुसियार जायाब्लानो जोंनि थाखाय बिराद गिदिर गोरोन्थि दङ रायजोफोर बेनिखायनो अराय सम नोंथांमोना सांग्रांथि जा मानसिजों मानसि लेनदेन खालामनाङा अराय सम जोङो मास्क गाननांगौ जोङो अराय सम जोङो साबोनजों गले गले आखाइ सुनांगौ जोङो गले गले दुगैनांगौ किन्तु नोंथांमोना मानो मानियाखै जों नुनानै मोनबाय थादों दिनै रावबो गिया बर'फ्रा किन्तु जोंनि आसाम हादराव दिनै बे बेरामा हाबबाय मा बेमार हाबखो रायजोफोर मैया फुङाव जोङो नुदोंमोन रादाबाव 13 जना जाबाय दिनै 16 जाबोबाय लाबोदों किन्तु जोंनो बै मोनसे हारिमुखौ जोङो बुंनो हाया हिसाबाव आंनि मथेब्लाथ' जोङो एनडिबि जानानै जों बुंनोसो गोसो जायो
खिन्थु आं बेखौ दा फोरमायनो गोसो जायाखै रायजोफोर जोङो दिनै आं बेखौनो बुंनो बांगालनिफ्राय हायोब्ला नोंथांमोना गोजान जाना था बिसोरनो लाबोदों रायजोफोर आं इन्डिपेन्डेन्ट जानाय नोंथांमोनखौ स्पस्ट बुंदों बांगाल हादराव बै याव थांनानै दिल्लीयाव थांनानै बिथांमोना मस्जिदाव थानानै लाबोजेनबाय दानि 16 जन जाबाय दासिमाव बेसेबां जना बेमार जाखो जों बेखौ मिथिया रायजोफोर बेनिखायनो नोंथांमोनखौ आं गले गले खावलायनो नागिरदों बांगालफोरनिफ्रायबो गोजानाव थाबावदोसो रायजोफ्रा जुदि जों गोजानाव थायाब्ला जोंनि गोबां बर'फोरखौ जों दा नुनो मोनदों बांगालफोरनाव मैगं बिहरो बांगालफोरनाव बायदि रोखोमनि जिब जुनार मुलिफोर बिहरो नोंथांमोना मानो बेबायदि खालामबाय थादों रायजोफोर नोंथांमोना बिदि दा खालामसै बांगालजों लोब्बा लानायखौनो गोजानाव थादो लायाब्ला नोंथांमोना खिन्थु खैफोद जागोन आरो बर' हारिनि गेजेराव बे बेरामा नोंथांमोना सोमजिगोन गोबां गेलामाल भितरनि दखाननि मानसिफोरखौ नुदों बांगालफोरनाव माल बिहरगासिनो दङ बांगालानो दिनै बे बेरामखौ आसामाव लाबोबाय रायजोफोर बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम गले गले खावलायो बाङालिनिफ्राय गोजानाव थादो गाव गावखौनो जोङो साबधान रायजोफोर दा गोबांथारखौ आं बुंदो नोंथांमोना जुदि बेखिनियाव साबधान जायाब्ला बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोना न'खराव नों जादोंब्ला नोंनि न'खरखौ बुथारनो गोसो जानाङा रायजोखौ बुथारनो गोसो जानाङा जिल्लाखौ बुथारनो गोसो जानाङा स्टेटखौ बुथारनो गोसो जानाङा खिन्थु बांगालफ्रा दिनै न'खराव जानायजों लोगोसे रायजो स्टेट जिल्ला गासिखौबो बुथारनो नागिरजोब्बाय बेनिखायनो रायजोफोरा आं गोबांथारखौ मा बुंनो उननि समाव नोंथांमोननि सिमाव फोसावसिगोन नोंथांमोन आं बे समाव फोसावसिगोन नोंथांमोना अननानै बेखिनियावनो जाहाथे नोंथांमोना बुजियो आरो बिनि बेरामनि सोमोन्दै आरो बुजिनो गोनां माखासे खोथा नोंथांमोनाव फोथायगोन नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना बेखिनिखौ लाइक आरो शेयार खालाम होननानै आं नोंथांमोननियाव दा बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों